बसुमतारी आंनि फिसाजोनि मुङा नबनिता बसुमतारी बिनि थाखाय बिटिआर सरकारखौ बहुत साबायखर आरो मानो होनोब्ला बे सुबिदाखौ होआमोनब्ला हयथ' आं दिनै आंनि फिसाजोनि जि थांखि बे थांखिखौ मोगथाङाव जाफुंहोनायनि जि लामायाव थांगासिनो दोङो बे हयथ' जाफुंनाय नङामोन। बेनि थाखाय बिथां प्रमद बर सारखौ बहुत माने साबायखर आरो हाजासे हरबाय। जेब्लासिम जोंनि बिटिआर सरकाराव जि सरकारानो जाया मानो बा प्रमद बर सरकारानो जा बा सारमोनानो थाथों बेखौ आं आरज आनान गसाइनि सायाव आरज गाबहरबाय आरो बे बुस्थुखौ थाबाय थानायखौ आं जेब्लाबो लुबैयो। मानो होनोब्ला बे थाबाय हायोब्ला जोंनि बिटिआरआव अन्तत' जिखिनि सुबुं दङ बे सुबुंनि गेजेराव गोरों मानसि गोबां ओंखारगोन अब्लानिया जोंनि बिटिआरनि डेभेलप जागोन आरो सुख सान्ति फैगोन होननानै आङो आसा फारियो। मानो होनबा सोलोंथाइयानो गुबै, सोलोंथाइ गैयाब्ला जेबो माने खामानियावनो थारमाने देरहानाया थारमाने असम्भब जाना फैया आरो गिबियावनो जोंनो नांगोन सोलोंथाइ। চৰকাৰক ধন্যবাদ দিম, লগতে আমাৰ প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক তেখেতে যিখিনি সুবিধা কৰি দিলে আমাৰ মধ্যবিত্ত পৰিয়ালৰ কাৰণে বহুত আমি ভাষাৰে প্ৰকাশ কৰিব নোৱাৰিম। আমাৰ দৰে মানুহে এলেনত পঢ়িব মানে কোচিং কৰা সম্ভৱ নহয়, গতিকে তেখেতক বহুত ধন্যবাদ। এখেতে মানে এনে প্ৰাইভেট কাম কৰে, ইলেক্ট্ৰিকেল এনেকৈ চলি আছোঁ আৰু কিবা কিবি কৰি। আপোনালোকে যি কাম কৰে এই দি আপোনাৰ যি ছোৱালী কোচিঙৰ কাৰণে ক'ৰবাত বেলেগত হয়তো পঠাব নাই অসম্ভৱ আমাৰ কাৰণে কোচিং কৰাটো এনেকৈ। কি ক'ব চৰকাৰক? চৰকাৰক মানে ইয়াৰ কাৰণে কিমান ধন্যবাদ দিম আৰু সেইটো ভাষাৰে প্ৰকাশ কৰিব নোৱাৰোঁ। বহুত মানে তেখেতে আমাক আমাৰ মধ্যবিত্ত পৰিয়ালৰ কাৰণে যিখিনি কৰিছে বহুত মানে আগলৈ আৰু তেখেতে আমাক বহুত সুবিধা দিয়ক, কৰি থাকিম এনেকৈ ছোৱালীটোৰ আশাখিনি পূৰণ হওক। पायनिर एकाडेमि बर्मायाव एचएस पास इयारनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। पायनिर एकाडेमि बर्मायाव एचएस पास इयारनि साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदानि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गुनगोनां सोलोंथाइखौ लानो थाखाय पायनिर एकाडेमि बर्मायाव एचएस पास इयाराव मुं थिसननो गोसो गुदुं जानाय फरायसाफोरा साइन्स आरो आर्ट्स मोन्नै आयदानि गेजेराव सायख'नानै मुं थिसनफैनो हासिगोन। पायनिर एकाडेमि बर्मायाव आलादायै नीट आरो JEE नि कचिंबो होफानाय जायो। पायनिर एकाडेमि बर्मायाव थानानै फरायनो हानाय राहानि थाखाय हौवासा आरो हिन्जावसानि हस्टेलनि खाबुबो दं। बेनिखायनो गोसो गुदुं फरायसा आरो बिगोमा नोंथांमोनहा 9707537065 8638054125 6000410073 7576020620 नङाब्ला www.pioneeracademyburma.organization आरो pioneeracademyburma@gmail.com नि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।